फैनानै आं मोजां मोनदों खारन आन्दलन समायावबो आं बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव आं सब समाय दायित्व मोनोमोन आरो बेयाव फैनानैनो आङो महिलाफोरखौ अर्गानाइज खालामदों लोगोसे हौवाफोरखौबो माने लानानै आङो आन्दलनाव बोरै आवगायनांगौ बेखौ लानानै आंबो माने मदद होफादों आरो दिनैनि सानाव बर' आइजोफोरा बा आइजो माहारिया माबायदि स्ट्रं जाबोनांसिगोन बेनि सायाव माबाफोर गावनि समाजनि जिखुनु बेक्ति खालि आइजोल' नङा जिखुनु बेक्तिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंबा बेखौ माने माबा समाधान खालामनो थाखाय जों बिमा माहारिया माने गोख्रों भाबै खामानि मावनाया दरखार दं दा जोंनि प्रयजन दं मातृ संगठननि प्रयजन दं जेनेबा पुरुष संगठना माखासे खेथ्रआव उसुबिदा जानो हागौ बै समाव मातृ संगठननि अति खुब जरुरि बे हिसाबैनो आङो जोंनि आबोब अल बर' उइमेन वेलफेयार फेडारेसन बिसोरखौ सामाजिक भाबै जाहाथे गोख्रों जायो बिनि थाखाय आङो खावलायदों बेखौथ' रावबो मानिया खारन गोदो जों जेला सांग्रां नङामोन होमब्ला बायरानि मानसिया थांनानै थाहैदोंमोन बेवहाय जोंहा खथि जागोन बेखौ बुजियाखैमोन दिनै खिन्थु जों बुजिबाय बेखायनो जों जेबो बुजियामोन सिगाङाव मोनथियामोन जोंनि गेजेराव सांग्रां सुबुंनि अभाब दङमोन दिनै गोबां संगठन दं बे संगठनफ्रा दिनै माने मोनदांदों जे जों माबा मोनसे माने सरकारखौ जोङो माने फोरमायनांगोन जे बेखौ दिरिजार्भ जाहाथे खालामा बिनि थाखाय जोङो सरकारजों रायज्लायनाया प्रयजन होननानै दिनै बयबो बुजिदों आंहा दाबो जेबो परिकल्पना गैया रायजो राजाफ्रा लुबैदों आरोबाव आंखौ मोनफिननो लुबैदों बे हले सैथो आरो बे हिसाबै आंहा बोलो मोनफिनदों रायजोफ्रा लुबैदों माखासे सुबुंफ्रा माहारिफ्राबो लुबैदों बे हिसाबै आङो गोसोखौ खाफिनदों आङो एमएलए नङाबाबो पलिटिक्सआव आं सब समाय जड़ित जानानै थाबाय थागोन